खुलुमबाय बयखौबो आरो दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आं दायो नाव बारनानै बेंटल सार्केल अफिसाव थांगासिनो। दिनैनो फार्स्ट टाइम जागोन ना देग्लायनि बोसोराव नाव गाखोनाया, बेखौ नोंथांनो एसे देखायगोन आं। गोबावसैमोनलै नाव गाखोनो मोनैया लोगोफोर। दैखौ नुनानै बोरैबा मोनलायदों, दैयाबो जा गिदिर गिदिर गान्थु जायोना सयथिबो। सालायजेनबाय नावखौ सालायजेनबाय दै गेजेर गेजेरनो। बा गान्थुआबो जाखांगासिनो दं नै। दा बेंटल थांगासिनो दं आरोना। बेंटल बारलाङो नै गान्थुआ आयु गारखोलायखायो। मोननोसै दै जिं मोननोसै, नावनि खुन्थिया नुजेनबाय। थिमा थाबथाखायो नै। बारखांबाय आङो दायो बोरियाव फैबाय। दहाय थांनायाव आइफवालि घाटजों बारदोंमोन आं, भाराया 40 थाखा लादोंमोन। आरो दा नै फैफिननायाव रानि सुन्द्रि घाटजों बारफैबाय, बेजोंहाय 10 थाखाल' लादों आरोना। बेंटलनि सानजा सिदा बारग्रा नाव घाट बेयो। दा गाखोफिनबाय जों फैफिननानै। सालायगासिनो दं दै गेजेर गेजेर। दैया ओरैहाय ज' जाफैदोंना, बारा स्पिड नुवाखै, गान्थु ओंखारनाय नुवाखै, एसे प्लेन नुदों। नोंथांमोना नायनो हागोन। आं नोंथांनो देखायगासिनो दङ, नोंथांमोना नायनोसै। जों दै गेजेराव मोनफैबाय जोङो। बारजासे नायबाय था नोंथांमोन। जोंनि ओरैनि मानसिफ्रा बेसेबां खस्थ' बारनाङो दैज्लां बोथोराव। फाथाबारि एरिया, उगुरि एरिया होनबायथाय बे श्रीलंकानि बायदि ओरैबो दै गेजेराव जाखायो। जों दैज्लां समावहाय बेसेबां खस्थ'यै बाजार जानाङो जोंसो मिथिसिगौ आरोना। देग्लाय बेनो फार्स्ट टाइम नाव बारनाया, आरो माला बारबावनाय जायो नायनोसै। बारफिननानै दा दै जिङाव सफैबाय जों, ओंखारनोसै। आरो बिनिफ्राय मा दै मोनबावगोन मिथिथ'ला र'। बेनो फार्स्ट टाइम थाबायनायथ' गामियाव फैनानै। बारखांबाय नाव बारखांनानै दा फैसिगोन। ओइ नों मारै नै बाला गब'यो गोथौ गोथौ। थांनायसै गारि गाखोनानै बारखांबाय दा। नावनिफ्रायसो दैज्लां बोथोरनि फार्स्ट टाइम नाव गाखोजेनबाय जोङो। अमा जाग्रा गुन्दैनो जागासिनो टेक्टराव। बे बेंटल सिदा उगुरि बारस'ग्रा नाव, मा होनो रानि सुन्द्रिनो ना मा होनो बे नावाथ'। जोंना खायफा खायफा बर' एलबामफ्रा बेयाव शुटिं जायो, नोंथांमोना उनथिं नायनो हागौ। बरियाल' मोनखायो रानि सुन्द्रि घाटनि बियो। आरो दै मोनबावबायसो हनै मोनसे। फैदो बेजों फै, इजों हाया।
गारियानो थाबथालायखाबाय दैयानो आंथुसेबाखायो फाग्लासो मेंगुलायखाबाय नाखोनाया ओइ बे दैयावनो थाबथादों जायो गारि नाखोनायानो हाब्रुआ नै गारि नाखोनाया सेस लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो आरो चेनेलाव बोरैबाफोर गोदानै हाबसनबायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थांदो बाय बाय